सानखला बिसिनि बिसिं क्लाइजाक मोदी बारियाव फाइमानि लखमदी बहिनो ओमफ्राय अजागा सिनि खरसा बुखुजो बिनि न'खौ बुफां गायसा क्लाइमानि बागै जों अजागा महनपुर साब डिभिजन हायथि सिनि डेपुटी कालेक्टर सह सिनि तहसिलदार सह बंनि न'क नायनो हिन फायखा ओंखा बंनि जे खति रखमानि अबनि खय खति फरानाबो जों ओरैनाय हिनियाबो जों DCM पे SDM आबो सालायखा dak bini details sini tosil office thangi biu ke angkanya bini oje nok bai mani rang boman ambai